लाइमोन आब'आ बिबारि आब'खौ बेफोरबायदि बुंथारदों आरो नाथाय मानि थाखाय बै राहुलनि थाखाय दिनै राहुलनि थाखाय राहुलखौ मोननायनिफ्राय जोंफोरखौ एसेबो खबर लाला आंखौथ' लाया थिलुखौबो खेबसेबो खबर लानो फैयाखैनो मानसिनि गोसोआ थेवब्ला सोलायलांमारो आसरितसो थेवबो बेलेगा बेलेग लाइमोन आब'आ जायबा जोंफोरखौ सिगां एसेबां अनखायोमोन एसेबां मदद खालामबाय आरो जोंबोथ' लाइमोन आब'खौ मदद खालामदोंमोन ना माने जोंफोरा बिब' बिनानाव बेसेबा अनलायोमोन नाथाय बै राहुलखौ मोननाय लोगो लोगोनो जोंफोरखौ एसेबो सैला जोंफोर मा एसेबो बुंनो हाला नामा मोजांनि थाखायसो बुंदोंमोनबाबो आंथ' थाख्ला दारिखौल'सो गाज्रि मोनोमोन दाथ' बिमाखौबो आंखौबो थिलुखौबो आरो बिबारि आब'खौबो गाज्रि मोनग्रा जाबाय बियो लाइमोन आब'आ बिदि जानाङामोनलै सोलायनाङामोन आं जोबोद दुखु मोनो आं लाइमोन आब'नि संनाय बेदर जानो बेसेबा लुबैना दंखायो नाथाय आङो रावनिबो सिगाङाव खिन्थायाखैसो आब'नि सिगाङावबो खिन्थायाखै लुबैबालाय अबाव मोनजाबावनो मालायबा जोंफोरखौ खबरखौनो लाला बिहामजो आङो सकआव थांनि र' मायबाफोर जानो लुबैदोंबालाय आङो लाबोगौमोन जानोथ' जेबो लुबैथ'वाखै दे आइ मानो बुंदो मा जानो होमबालाय मम'खौनो लाबोदों दे आइ दे अब्लालाय आं मम'खौनो लाबोनोसै ओमफ्राय बिहामजो नोंखौलाय माथो आं एसेबो हामनाय नुवाखैलै माबा बांद्रायसो मोदोम ओंखारनाय नुदों मा हिनजावसासो जागोन नामाथाय हिनजावसा जानाङामोनहाय इसोर आं हौवासा जाबासो मोजां मोनगौमोन इसोर हिनजावसा जानाङा दे आरो गुफुर जानायबा हामगौमोन गुफुर साइज गोनां आंनिबा हिनजावसासो जागोन खोनालै बिहामजो हिनजावसाबाबो हौवासाबाबो माथो जागोनखाय जिबाबो जागोन आंनि थाखाय नाङाहाय आंनो हिनजावसा नाङामोन आंनो हौवासासो नांगौमोन दाथ' इसोरासो मिथिगौ आरो आं हिनजावसा जाबाबो हौवासा जाबाबो जेबो मोनालै आइ आंनि थाखाय जिबाबो सोलिगोन आरो नेरसोनाबो जेबो सानाखै बेफोरखौ हौवासा हिनजावसा जेखि जाया बेबि मोनबानो जागोन नाङाहाय हिनजावसा नाङामोनहाय आंनो नांथारामोन आंनो हौवासासो नांगौमोन मानो आइ मानि थाखाय मा हिनजावसाया मानसि नङा होमबा नोंबोथ' हिनजावसा आंबोथ' हिनजावसा नाङाहाय थेवब्लाबो आंनो हिनजावसा नांथारामोन आंथ' हिनजावसा जानाङा होननानै इसोरनि सेराव बेसेबा आर'ज गाबखाबाय इसोरा जा हरो बेखौनो लागोन आं खुसि खुसि आयै आं हिनजावसा हौवासा जेबो सानाखै बेफोरखौ साननांगौ जायोहाय बिहामजो साननांगौ जायो थांसै आङो हिनजावसासो जागोन रखम मोनबाय आं नोंखौ मोदोम ओंखारनायसो नुबाय मोदोम ओंखारबाथाय हिनजावसा जायो आरो औ नों दा हामनाय मोनबा हौवासा जागौमोन आरो दा नोङो मोदोम ओंखारदों नालाय हिनजावसासो जागोन रखम मोनदों आङो दै सन्देहसो जाबाय दं आङो नाङामोनहाय आंनो हिनजावसा नांथारामोन दे थाथ'दो थांसै आं खालि हौवासा हिनजावसा गावगाय हिनजाव जानानै हिनजावसा गथ' मोजां मोना बियो हौवासानो जा बा हिनजावसायानो जा बा गुफुरानो जा बा गोसोमानो जा आं जेबो असान्ति खालामा नोंसोरनि बायदि नङा आङो जिबाबो जायो आंनि थाखाय बिसोरनो खालि गुफुर गोसोम हौवासा हिनजावसा बेनोसै आरो आंनिसो गथ' आंसो जोनोम होगोन नोंहालाय मानोथ' एसेबां दावराव हौवासा जागोन ना हिनजावसा जागोन हेलौ बेटाव मा खालामदों आङो ओरैनो दं र' मबाइल नायबाय दंमोन ओमफ्राय नोंहालाय अबावथो दङ नों आं न'आवनो दङ जिरायनानै सोर दंजोबो बयबो न'आवनो थेवब्लाबो आं हलाव माने जिरायना दं आरो हारसिंनो बेफोरबायदि फन रायज्लायनाय खोनाबा आइमोना जेबो बुङा नोंसा ओरै बुङालै जेबो आरो बुंबाबो आं जेबो खेल खालामा आं आरो लाजियोसो आइमोननि सिगाङाव रायज्लायनो माखौथ' लाजिनांगौ जाखो दे माथो जागोनखाय आं जेबो मोनालै ओमफ्राय बेटाव बुं सनिया मा होननानै बुङो लाजिखांनायबो मोनो माथो आंखौनो लाजिबाय लाजियोब्रा सम सम बुंदोब्रा गावनि साननानै जेबो लाजिनाङा गाबोन बुंसिगोन दे आं बेटाव दिनै बुंथ'ला नामा मानो आं दिनैनो खोनासंनो लुबैदोंमोन ना नाङा दे गाबोन बुंगोन दे गाबोन ना नों वेट खालामनानै थाबानो जाबाय अके जागोन दे वेट खालामा दे जागोन दे वेट खालामगोन नाथाय फुङावनो बुंनांगोन नोङो जागोन दे होमबालाय आं मर्निंआव बुंगोन ओमफ्राय नोङो थाथ'गोनबा साननैसो थाबाव दानो थांथ'नाङा सनिया खोनादोंना खोनायाखै खोनादोंदि खोनादों मायो बुं खोनादोंबालाय मानोथ' माथो होआ मायो बुङाखै मानो ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना दोनखाबाय नोङो आलुखौ एवना दोन मा
रुथुनाय बिदाव दसेयावनो हरगोन र'। सोर बिदाव बेलाय सोरजों रायज्लायदों? हे लोगो आरो मा आलुखौलाय आंलाय मानो एवलाबायनांगौ? नोंनो एवना दोननो हायामोन आरो आं एवा बासोदों मोस्रोम बाजि एवगोन दे। बे आलु एवनोखौनो मोस्रोम बाजिखौ नों नेबाय थागोन हा? एवाहाय मा बासोदों आं। खम संबोबाय आङो। दा नोङो बे साननैसोसो संदों। बाप्रे सप्तासेयानो जायाखै खोना संनाया। बेखौनो एसेबां मावनाय रखम मोनबाय नोङो। आलुआ एवना दोननोबा दोन दे गथ'। रागा फोजोंनाङा मानसियाबा मा ओरैनो टेनसन जाना दंखायो। नोंहालाय मा टेनसन जादों? जानोनो मोनाखै ना लोंनोनो मोनाखै? ना फैसायानो गैया ना थाखायानो गैया ना न'आनो गैया? जानो मोनबानो लोंनो मोनबानो टेनसन गैया जायो नामा? बाखै नोमबाजै मोस्रोमा मोदोमसो ओंखारलांबाय थादों। हा मोस्रोम बाजैया मोदोम ओंखारदों नोंहालाय बेयावलाय मा टेनसन जानांगौ बाथ्रा दङ? नोंलाय मा मोनथिगौखाय? मानो बुंनाय? नोंसा नोमबाजैया हिनजावसासो जोनोम होसिगोन खोना। हा हिनजावसा जाखो माथो जाखो? हिनजावसाया गथ' नङा होमबा? थेवब्लाबो हौवासासो नांगौमोन आंनो। आरो मा मोदोम ओंखारबा सोरबा हिनजावसा जायो? नोंलाय बोरै मोनथिगौ? नोङो मा भगबान नामा? ना नोङो अजा ना बिगियानिकलै? भगबान अजा बिगियानिक जालायनाङा मोनथिगौ ना? जों मोनथिखागौ आगोलनिफ्रायनो। मोदोम ओंखारबाथाय हिनजावसा जायोनो ओमफ्राय हामलांबाथाय हौवासा जायोनो। नोंसा नोमबाजैया बांद्राय मोदोमसो ओंखारलांदों माथो। बेफोरखौनो टेनसन लाबाय थायो आरो सोरबा। आंथ' हिनजावसा जाबा बेसे मोजांसो मोनगोन। आंजों खम आनै होननानै उन थांफागोन ना सनिया नै र' आंबो थांफानि होननानै खम बुंखागोन ना। हिनजावसासो जानांगौमोनहाय बालनि। नोमफा खर' ना बुं नोंसा नोमफा गाज्रिनि खर'। आंनो हौवासासो नांगौ। आङो इसोरनियाव बेसेबा बोर बिखाबाय दंखायो हौवासा जादे होननानै मोनथिगौ। नों आरो हिनजावसासो जानांगौमोन होनदों ना? नोङो बुंबानोखि आं बुंबानोखि जागोन नामा? मालाय भगबाना जा हरनो गोनां बेखौनो हरखागोन ना। सब भगबाना सोलायनोबो हायो मोनथिगौ ना? दा गोसो बेखौनो खालामनो हायो। बेनिखायनो आं भगबाननियाव बोर बिगासिनो खिजानिबा सोलायना होनोबोथ' हानाय ना। हिनजावसानि जायगायाव हौवासाबोथ' होनो हानाय ना। नों जेबो मोनथिया गथ'। आलुआ एवना दोननोबा दोन। आंथ' हिनजावसा जाबासो मोजां मोनगोन। हौवासा नाङा आंनो। आरो माला फैगोनलै बेलानिफ्राय? ओंखाम उखैसोबायलै। बाजैनाबो ओंखाम मोनबायना मोनाखै? बाजै ओंखाम उखैबायमोनलै। ओंखाम उखैदोंबालाय खुना जाहैदो आरो। नंगौ नामा? जागोन दे। मा ओंख्रि? जेबो ओंख्रि गैया। जेबो सङाखै आं दिनै। जेबो ओंख्रि सङाखै? हाग्राया माजोंथ' जानांगौ होनबा? नोंहा ओंखाम गोजा जानो हायाबा मायबाफोर संना जादो आरो। बाजै मा जादोंलै हा दिनै? आइ गैयिखाय मा जादों नोङो आंखौ माबायदि रायज्लायदों नोङो आंजों? माखौथ' गाज्रि बुंखो आंलाय? आं जेबो सङाखैबो एवाखैबो नालाय बेनिखायनो बुंबाय आरो नोंखौ संना जा एवना जा होननानै। नोङो बेखौबो मा गाज्रिसो बुंनाय रखम मोनदों नामा? आंखौलाय माथो मालाबाबो बेफोरबायदि बुंफेरामोन नोंलाय? संना जा खुरना जा होननानै दिनै मानो बुंखो? बुंनो गोसो जायो नाथाय आं बुङासोमोन। मा नोंखौ आं सानफ्रोमबो महारानि रखम जाहोबाय थानांगौ नामा? नोंलाय माथो मोनसेबो खामानिखौनो मावनो नागिरा। थां नोंनि बिहाव बिखुनजोनि न'आव आजादि जायोना ना रानि रखम जायै थां। नाथाय आं जोंहानियाव नोंखौ आजादियै जाहोबाय थानो हाया मोनथिगौ ना? बे न'आ नोंनिल' नङा मोनथिगौ ना बाजै? बे न'आ आंनिबो। नङा बियो नोंनि न' नंला सुमथि जोंसि। नोंथ' दा सिख्ला नङाना नों हाबा जानायसो हाबा जाबाय नोङो। आरो मोनसे बाथ्रा हाबा जाखांनायनि उनाव हौवानि न'आवसो थानांगौ बिमानि न'आव थानाङा। मोजांबाबो गाज्रिबाबो मोनजादोंबाबो मोनजायाखैबाबो बै हौवानि न'आसो नोंनि न'ब्रा। हाबा जाखांनायनि उनाव बिमानि न'आव थाबाय थाया बेखौ नोङो मोनथिया नामा? नोंहा एसे साननाय गैया नामा जोंसि? आरो नोङो खामानि मावबाबो बेलेगलै खामानिबो मोनसेबो मावा। हागौबा बे साननैसोनि गेजेरावनो थांदो नोङो हौवानि न'आव। बेयाव थाबाय थानांला। आं रावखौबो सङै खावै जाहोबाय थानो हाला आजादि। नोङो महारानि नङा नोंखौ आजादि सङै खावै जाहोबाय थानो आङो नोंनि बिबाजैसो बिबाजै रुवाथि नङा। बाजै नोङो दिनै आंखौ बेफोरबायदि बुंमारबाय। नोङो आंखौ होखारमारबाय। लागिबा नोङो बुंना नोंबो एसे खामानि मावफाना हो आंजों होननानै। नाथाय नोङो आंखौ दिनै होखारहरबाय। औ जायबाबो होखारखागोन। नोंहा हौवा गैयामोनबा बा न' गैयामोनबा बेलेग बाथ्रामोन देनाय। दा नोंहा हौवाबो दङ न'बो दङ थेवब्लाबो नोङो मानो बे बिमानि न' मानो थाफैबाय थायो? अरे हौवा हिनजावनि गेजेरावथ' नांज्लायनाया जाखायो। बिदि होननानै नोङो बिमानि न'आव थाफैबाय थासिगोन नामा? जोंबोथ' नांज्लायो नों सादाजों आंजों बेसेबा नांज्लायखायो। थेवब्लाबो आंखौ बेफोरबायदि थांना थाहैनाय नुदों? मालाबा नुदों? थांबाबो आलासि जानो थाङो आरो हाइस सानथामबा सानब्रै थायो। बेबो बेसेबा गोजानखायसो सानथाम सानब्रै थानांगौ जायो आङो। नोंसोरथ' गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड नङाना हाबा जाबाय। गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डबा बेलेग देनाय।
हाबा जाखांनायनि उनाव सिख्ला रखम दिन्थिबा जायाथ'। आंखौ राबोसै मारालै। आयै नुदोंना नों सानसे गैयियावनो आंखौ बाजैया होगारहरबाय। आं थालालै। बाजैया आंखौ एसेबो सिगां मेगनसो साबाय दंमोन बियो। बेखौनो आरो आङो मोजांसो सानबाय दङमोन। बाजैखौ जेबो साना रखमसो मोनदोंमोन आं, नाथाय सिरि सिरि बियो आंखौ एथ'ग्रा मेगन साखोमाना दङ। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे। जोंनिथिंजाय अखा गोसाथार फैदों आरोना आरो लाइनबो गैया। दे होमबा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामबानो जाबाय।